असभ्यफोर साला लाजिगैफोर निलज्जफोर नोंसोरनि थाखाय आङो बिना दायाव दाय गैयालाफासिनो आं साला बे पुलिस स्टेसनाव बेबायदि दोनजादों साला नोंसोरनि थाखाय आं बेसेबा बुजाबाय मा जामिलायाव फासिखौ आं दादैजों मादैजों बेसेराफोरा आंखौ नेगासिनो खोमा अबाव थांखो होननानै हर जालाय लांबाय दिनैथ' बिसोरजों एंगारखाला बिसिनि थाखाय आंबो फासिनांबाय दिनैथ' मा गाबोनबोसो एंगारनाय नङा खोमा पुलिसफोरा जा रागा जोंखादों सायावनो बुजानांबाय सायावनो हमजानांबाय आंहासो दा माबोरै गनो आं बे जायगानिफ्राय सोरनि मदद लानो आं बेनिफ्राय ओंखारनो हानायासो दा मुस्किल जासिगोन बिसोरबा दा मा खालायो जेलावसो एंगारहरनो ना मायो बे लकआपआवबा सानबेसे दोनगोन आरो केस फाइल सारभिस खालामगोनसो ना मायो बे इन्सपेक्टर सार गिदिरा फैनायबा हामगौमोन आं मोजाङै रायज्लायगौमोन आं दायनिगिरि नङा होनना बुंगौमोन खिजानि एसे बुजिगौमोनानो आरो बे सिख्ला सानैया बिसोरथ' आंखौ नुदोंना माने बिसोरथ' आंखौ नुवाखैना एदावनायाव आंखौथ' सिनायगोन ना बिसोरो बियो गैया होननानै बुंगोन बे सिख्लाफोरखौ लिंनाया हामगोन ओइ ब्र जाय सिख्लाफोरा जोंफोरखौ बेयाव दोनफैदों बिसोरखौ मिथिगौ नामालै नोङो सिनायो मोनथिगौथ' र' जाम्बाफोर साला हारामिफोर मोनथिया बे सिख्लाखौ सिनायाखै नामा नोंसोरो मोजां खैफोदावनो गोग्लैखादों नोंसोरो मोजां प्रब्लेमानो गोग्लैखादों नोंसोरनि थाखाय आंबो गोग्लैबाय दा माबोरै बे प्रब्लेमनिफ्राय माबोरै ओंखारनो हानो बेसो गिदिर प्रब्लेमा सिनायाखै बे सिख्लाखौ बे सिख्लाया मन्थ्रिनि फिसाजो एमएलए मन्थ्रिनि फिसाजो मिथिबाय हे मा एमएलए नि फिसाजो माथो खुत्ताफोर साला एमएलए नि फिसाजोखौसो एदावबोदों नोंसोरो जोंब्लानो अरासो आखाइ होना लादों नोंसोरो सालाफोर हांगाराव आखाइ होनाय बायदि मोनदों नामा जेरैबायसा बे सिख्लाया अख्रा जिद्दिखा आं मोनथिखागौ माबायदि बे सिख्लाया दा नोंसोरनि थाखाय आंबो जेलावनो बोसोर फासिना थानांगोन बायदि मोनबाय ए भगबान हयसिदे आरो एमएलए नि फिसाजो खेला दा मा जाबावगोन बेस्रा दादैया 200 फैसाबो हरदोंमोन आंनो बाल्थिं गंसे बायना लाबफा होननानै माबा साननानै दङ आंखौ फैसाखौ लानानै अबावबा थांबायसो नामा होनना सानबाय खोमा इसोर बे रनियालाय गथ'आलाय बाबुआलाय अबाव थांखोहाय हर जालाय लांबाय हनै आंहा ओंखाम ओंख्रि संलाय लांबाय बिखौ नेनो मोनोनि दालाय गथ'आलाय अबावथो थांखो अबावबा थांबायसो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दा बेखौसो फैगोन होनना नेगासिनो दा गथ'आलाय बेबायदि बुङालासिनो थांनाय नङामोन बायदि मोनदोंमोन माथो अबावबा मायबा खैफोदफोरावसो गोग्लैबाय गथ'आ हो हा गावआनो माथो हाथाय खालायगोन होननाबो थांदोंमोननो आरो बोरायाबो 200 फैसा हरदोंमोननो माइरं बायनो होननानै बेथ' बेबायदि खालायालै फैनांगौमोन अबावबा सोरबा लोगोफोरनियावसो थांबाय गाबोनफोरसो फैगोन बोथोराबो गाज्रिथार बारहुंखासो फैसिगोन खोमा दा फैगोन ना फैलाबा बियो बेखौ ने ओंखामबो जायाखै जोंफोरो नै हनै दा केरासिन थावाबो जोबसिगोन साथियानो ओंखामखौनो जानायानो हामसिगोन खोमा बे बाबुआ फैला बियो गाबोनफोरसो फैसिगोन नामा ना खामानियावसो डाइरेक्ट थांखायो आरो खोन्थायालासिनोथ' थांनो नाङा बेयो गथ'आ बे जुदि थांनायनि खोथाफोर थागौमोन बियो हाथाय खालायनो थांनो होननानै आंखौ बुंलाङामोन बियो न'आवबो अबाव मारमोनबा मोजाङैबो खिन्थाया गथ'आनो न'आवसो थांमारबाय गथ'आ साननैसो थाफैनायखाय मोजां मोनदोंमोन आंहा एसे रावबो गथ' गथायबो गैया बे रनि बाबुआ फैनानै एसे मायबाफोर बुंफैब्ला जानो बिफैब्ला मायबाफोर बुंबा रायज्लायब्ला एसे गोसोफोरखौ मोजां मोनोमोन गथ'आ थांबायसो नामा हाय माथो बुंबावनो आरो खाफालानो गाज्रि गथ' गथायनि मोखां नुनायनि खाफालानो गैयामोन मा किडनेप खालायनानै फैसा मोननायनि उनावबो सेंग्राखौ बुथारदों मानो दे किडनेप खालायो मानसिफोरा बुजिनो मोना खामानि मावनानै जानो रोङा नामा मानसिफोरा आरो खालायदों फैसाखौ मोननायनि उनावबो बुथारदोंनो सेंग्राखौ गिलु-बालु निउस बेफोरो मा जाखो बाबा आयै बेसेबा डेन्जार निउस किडनेप खालायदोंमोननो सासे सेंग्राखौ बेनिफ्राय फैसाखौ होदों आरो होनायनि उनावबो सेंग्राखौ बुथारबावदोंनो एंगारासै बेफोर गिलु-बालु निउसफोरखौ फरायनाङालै आबा बेफोरखौ नुब्ला आरो बांसिनसो गिनाय मोनो आं गिनानैनो नाया सानफ्रोमबो निउस नायबोला बेफोरबायदि मायबा नङा मायबा निउस फैखाथारो आं बेनिखायनो निउसखौनो फरायला
नङाबा जुगामि बिमाजों जुगामिजों खारखोमानाया जुगामि बिमाखौ सोरबा गुवाहाटि बासाव गाखोनाय नुदोंनो। मा गुवाहाटि बासाव थांनाय नुदों? होमब्ला पुलिसा मानो हमाखै आयै बेखौ दाबो? हमनानैथ' मोनाखै, थेवबो दा गुवाहाटियाव दंहैयो होननानै पुलिसा सासपेक्ट खालामदों आरो। होमब्ला बिसोरो गुवाहाटियावनो थांनानै दंखायो। ओरैनोबाबो मानसिफोरा मायबा दाय मोनसे मावबोला सिटिफोरावसो थाहैखायो। औ, पुलिसा बुंदों साननैसोनि गेजेरावनो बेखौ हमथारगोन होननानै बुंदों। जुगामिखौ नुवाखै आरो ना? जुगामिनि खोथा बुङाखै, बिमानि खोथासो बुंदों। सेलिखौ नुदों होननानै बुंदों। दा माबार हमजाबानो जाबाय बिसोरो। हे इसोर, जेबो बेबायदि गाज्रि दाखालायसै आंनि फिसाजों। बिखाखौसो थलब मोनबाय थादों आं। नै लैथो, राजाखौ आं दोनथांसै, नों थांथ'नांला। आं थांनांला? मानोहाय? खामानि दङ एसे आंहा। मा खामानि? नोंना आखला एसे मा बोरैबा जादों दे। सोरखौबा लोगोसो हमनो थांनो नागिरदों खोमा बेयो फाग्लिया। खिथाना होगोन र' आं बारा जाब्ला। आया नुदोंना माबायदि बुंथारो बियो। बेबायदि नङाहाय मा, सोरखौ लोगो हमनो थांनो आंलाय? आंहालाय बयफ्रेन्डआनो गैखाया माथो। बेफोरो ओरैनोसो रायज्लायो आं। नङा, आं रावखौबो लोगो हमा। बेयो रंजालिया बयफ्रेन्ड फैगोननो। हारसिं थाङा बियो, रेस्टुरेन्टआव लोगो हमगोननो। हारसिं थांनो बायनो आंखौ माने लोगो हमहरदों आरो। आंबो थांसिगोन टाउनाव। नोंसिना बेनोसै र'। होमबालाय थांदो, आं थांला आरो। औ, आइनो दा खिन्थासै आं रंजालिजों सेंग्रा लोगो हमनो थांनो नागिरदों होननानै। खोन्थाया दे। दिनैसिम खिन्थादों नामा आं मायबा? औ, खिन्थाखानाबो। नों मा जानो बुं? मम' लाबोनांगौ नामा रेस्टुरेन्टनिफ्राय? औ, लाबो। मम' लाबो। चिकेनखौ लाबो नाङा, भेजखौसो गोथाव मोनो आङो। भेजखौ लाबो दे। औ, जागोन दे। आइनाव फैसा बिहैनो र'। लैथो। औ, हाबिला। माबा, आंथ' राजानि दै लोंनाय बथलखौ लाबोनो बावबायलै। दा अबाव दै हरनो? आं लाबोगोन दे बथल बायनानै। दा दिनै सानसेनि थाखाय माबाखौ हरफादो। बै माबाखौनो हर, प्लास्टिकनि बथला। बेफोरखौनो हरनो हाया, मेरला दं माथो इसिङाव। औ, बेखौनो हरथांसै ना? राजाया ओंखारबाय? औ, नों दोनहैगोनबा राजाखौ? आं नङा, नै सासेया थाङोनो, खामानि दंनो। औ, आंसो थांगोन, नों थांगोन? बेनिफ्राय नों थांना माने अबाव थांगोन नों? थाब फैगोन ना? सकाव थांनानै फैफिनगोन ना अबाव थांगोन? गेरेन्टि गैया माब्ला सफैयो। मानो? नङा, लायनोबो थांनांगोन ना। लायनो आं थांगोन दे। नोंलाय मानो लायनो थांनांगौ? बाबाया ओंखाम जानो फैब्ला लाबोफागोन ना। माथो फाग्लि, बावदोंसो आं। बाबाया लाबोफागोन ना? औ, फैनायाव बाबायानो लाबोफाथोसै। रेडि जाबाय राजाया? औ, रेडि जाबाय र'। आं बथलखौसो नागिरबाय दंमोन। जेबो जाग्रा हरफाया, टिफिन हरफालायनाङा खोमा दे ना? हरफालायनाङालै टिफिन। माबा मालाय ओजों जागोन। मेथाइ बायना हर, फैसा हर। ओजों दखान दंखायो माथो, बिसिनि स्कुल मोखाङावनो साहा दखानबो दङ, रुटि दखानबो दङ। जागोनब्रा बेखौनो, फैसा हर। फैसासो बेफोरा टिफिनफोरा। साहा दखानाव जाबानो जायो, रुटि, मेथाइ, साहा मोनखागोन। बे दखाननि बुस्थुफोरखौनो जाहोबाय थागोन नामा? एसे न'नि बुस्थु हरबा मोजां जायो। गथ'फोरा जाया नालाय, बेनिखायनोसो बुंदों आं। नोंसोरसो हर आरो हरनोबालाय। राजायाथ' बेसेबा बासिसै जानायफोरखौनो, गुसुफोरखौबो जानो नागिरा, बेनिखायनोसो बुंदों आं। दिनै साननैसो हरथ'वा दे। उनाव गावहा बिबाथाय हरसिगोन। ओजों दखानफोराव मायबा जाथोंसै। औ दे, बिदिनो खालाय होनब्लालाय। सार, आंखौ फोथाय सार। नै गड प्रमिस, आं भगबाननि कसम लानानै बुंदों सार। आं रावबो सिख्लाखौ एदावाखैमोन। आं पाब्लिकसोमोन सार। आं बिसोरखौ मा जादों होनना नायनो थांनायावनो नोंथांमोना सफैना होदों। आं एदावाखै सार। आं सिख्ला एदावनायाव आं गैयामोन सार। नोंथांमोना आंखौ ओरैनो गोरोन्थियावसो हमना लाफ्लांदों सार। आंखौ एंगार सार, आंखौ थांनो हो सार। एंगारनो? नोंसोरखौथ' दोखो बुना थैजासिमसो बुनोसो होदों। नोंसोरखौ बेयावनो दोनबाय थानो होदों। बुयै नोंसोरखौ आथिं आखाइ सेफायनोसो होजोबदों। नों आरो दा दायनिगिरि मावनानै दा ओरैनो नंखाय बुंफ्लादों, गाबफ्लादों, दुखु खालायना देखायफ्लादों। नों जुदि बिसोरनि गेङाव गैयानोमोन, नों पाब्लिकसोमोन, होनबा नों बिसोरजों माबायदि थाबखो? गुबुन पाब्लिकआथ' रावबो गैयामोन, नोंसो बिसोरजों दंमोन। नोंबो एदावफादोंमोन, बेनिखायनोथ' बिसोरजों दंफायोमोन। आं दंमोन सार। आं मा जादों होननानै सोंहैदोंसोमोन बिसिनि सिगाङाव। सार, बियो मिसआन्डारस्टेन्डिं जादों सार, मिसआन्डारस्टेन्डिं जादों। आं सिख्ला एदावाखै सार। आंखौ थांनो हो सार। सार लागि नोंथाङा फोथायाबा बे सिख्ला सानैखौ लिंहर। आं एदावदों नामा? बिसोरथ' मिथिगौना बिसोरखौ सोर एदावदोंमोन। आं उनावसो फैदों, बिसोर आंखौ नुवाखैयानो। नोंथांमोना आंखौ ओरैनो गोरोन्थियाव हमना लाफ्लांदों सार। सार, दाबो जेबो नङा, हमना लाबाय। आं नोंथांमोनजों बुजाबायबो, जेबो नंला। दा आंखौ थांनो होदों सार। ओइ खुथाफार, नोंसोरजों बे सेंग्राया दंना गैयामोन? नोंसोरनि गेंनि नंगौना नङा बियो?
बियो जुदि ओंखारलाङो जोंफोरखौ सोर बख'गोन जोंफोराथ' रावबो गैयाबो बिहा सोरबा मानसि दं बायदि मोनदों थगायजों बुङा माना खोनायाखै नामा बे सेंग्राखौ नोंसोर सिनाया नोंसोरनि लोगो नंगौना नङामोन बियो औ सार बिबो बेराव दं बिबो जोंनि लोगो बिबो जोंनि गें जोंफोर साब्रै बेराव दंमोन मा साला सैमा थगायदों नों आंखौ सिनायाबो आं नोंनि रावबो लोगो नङा आं जेबो नोंनि गेङाव गैया मानो नंखाय बुंदों नोङो सार बाथ्राखौ बुङा मानो साला कुत्ता मानो नंखाय बुंदों नोङो मानो नंखाय बुंदों आं नोंखौ अबाव सिनायो अबाव दाना आंथ' बिसोरखौ एदावाखैनो मानो नंखाय बुंदों नोङो सार बिसोर नंखाय बुंदों बियो जेबो आंखौ सिनाया आरो आंबो बिसोरखौ सिनाया सार सोंनाय आंनि मुङा मा बिसोर मिथिगौ नामा जुदि बिसोरो आंखौ सिनायो आंनि मुंखौबो मिथिगोन सोंलाय सार बेयावनो मिथिगोन नोंथाङा आं बिसोरनि गेंनि नंगौना नङा ओइ मा मुं बिना मा मुं सैथो खोथा बुं खिन्थु नङाबा मा मुं बेस आंथ' मुंखौ मिथियालै दे बियो नोंसिनि लोगोबा खोन्थालाय बिनि मुङा मा मुं दे आंना आं अबाव थायो मा खालायो बुंलाय आंनि मुङा मा औ बुंलाय जुदि बियो नोंसिनि गेंनि नोंसिनि लोगो बिनि मुङा मा बिनि टाइटेला मा बियो अबाव थायो अबेनि राहुल नङा सार आंनि मुङा रनिसो रनि बर'